हेलौ लोगोफोर, आं दिनै माखौ देखायनो नागिरदों? जों थानाय रुमखौ देखायनो नागिरदों आङो। जों थानाय माने गासिबो खामानि मावग्राफोर थायो। आं बेखौ नोंसोरनो देखायनो थाखाय आङो दा नै बे रुम खाथियाव फैदों आङो। दा आं बेखौ दा नोंसोरनो बे रुमखौ माबायदि बे रुमफ्रा मारै थायो, आं बे रुमखौ नोंसोरनो देखायलांनो नागिरदों। बिदिबा नायलांदो जोंनि रुमा माबायदि। देखो रुमा माबायदि। नारेंखलानो जोबखायो। बिल्डिंआ नैबेयाव मानसि थाला, बैयाव थायो। ओमफ्राय नैबेयाव थायो, नैबेयाव मानसि थायो। गोजौआवबो थायो, गोजौआवबो थायो, गाहायावबो थायो, ओरैबो थायो। आरो नैथिं प्रेसार मिल दङ। बे जेसिबिफोरानो ओमफ्राय नै बायला जिला जालाजोब्बाय। बोराय जेसिबि दंलाबायथारो। आरो बैयाव प्रेसार मिल दं, बेयाव खामानि मावो। नैबेयाव ओंखाम संग्राफोर दं, बेयाव खामानि मावग्राफोर ओंखाम संनाय। बेयाव ओंखाम सङो। जाखांबाय, दा थांलायबाय आरो गाबोन फैलायगोन। बेयाव ओंखाम सङो। बेफोरो माबायदि जायगाफोरा गोरान गरमथार। दिनै एसे अखा दोमैदों। प्रेसार गाज्रि जाबाय। जेसिबिया ओरैनो गारनानै दोनदों। गामि बायदि दंखायो। गामि बायदिसो मोनलाङो। बेयावनो थायो जों।